जों दिनै आं ब्लाय आनन्द जों जत अर तीर्थमुख एलाकाबासी आनो बार प्रेसार हो मंदिर घाट एवं तीर्थमुख नि बागै जे अर नेटवर्क नि विगत दिन और कोनो समय नेटवर्क मानजा तबे जिन माननीय मुख्यमंत्री न रिक्वेस्ट खाइमानि बागै थांनाय बारो ब कक रुमानि परे ताखलाय अ कक न बनि प्रतिश्रुति न नारमानि बागै ताबुक जों ताखलाय अ मासनो चिनि बीएसएनएल नेटवर्क और जों चालू खालायमांखा आगामी दिन ताइबो फुल रेंज खायै ताइबो काहाम खालाय चालू खायनानि बागै आं जतन कयनाय बनि बागै आं बर्तमान चिनि सरकारनि चिनि माननीय मुख्यमंत्री न आं बेलाय के हामबाय जानांगौ Tini hangreni shalo titi edisi jotono hamjangma tei kha kaham ya faro. Jeng jotono chini ha tei dafani hamkrainyo chini shuri mau na deklainai.